हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दायो आङो नै दुब्लिबारियाव बेरायफैदों आरोना दिनै। ओमफ्राय अखा हादोंमोन दे, ओमफ्राय दिनै अखा हादोंबाबो माने दैया गैया मा खालामनो, नै दैयानो फुरा माने दुब्लिबारिया दा नै रावनाबो बे साइडआव एवाखै आरोना। ओमफ्राय नैबे साइडआव माबाबाय आरो नै ट्रेक्टरजों खारायबाय, बाहाय ट्रेक्टरजों खारायनानै दोनदों। ओमफ्राय माने दैयानो बिराद आसा खम आरोना देग्लाय। जाम्फैयाबो फैयाखै। नोंथांमोना नायलांबाय था, आंनि भिडिअखौ आं देखायगोन। मानो होनोबा अखाखौ दिनै बयबो आसामोन खोथिया खुबैनो, मानो होनोबा अखायानो गैया जाहैबाय। दा एवनानै दोनबालाय मा जानो, अखा गैयाबा दै गैयाबा माजों गायनो आरोना। दा बबे जायगायाव दासिमबो माइ गायनो मोनाखै नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना। मानो होनोबा बयबो बबे जायगायाव माइ गायदों गायाखै मिन्थिनो लुबैयो नालाय। दा जोंनिथिं एवनानैल' दोनदों आरोना, बेबो मैयासो खारायनाय ट्रेक्टरजों। ओमफ्राय दा अखाया माला फैगोन, खोथिया खुबैनो मोनाखै खोमा नै गैखाया, खोथिया दुब्लिबारियाव खुबैनाय नुवाखै आं दासिमबो। दा दै गैयाबा मा खालामनो, बयनिबो जायगायाव दैया एबार खम जागोन बायदि मोनदों आं। अखाया मानो होनोबा खमखा ओरैजाय, देग्लाय बोथोराबो एसे आलादा। माइखौनो गायनो मोनगोन ना मोना आसा खमसो मोनबाय आं माथो। मानो होनोबा बयबो माइ गायनानै जाग्रा हिसाबै दैज्लां सफैयोब्ला माइ गायनो बयबो गायखायो हिसाबैबो अखायाबो देग्लाय माथो खालामनो नागिरखो दा बुंनो हाला आरोना। अखाया बिराद प्रब्लेम खालामनो हासिगोन बायदि मोनबाय आं। नै नोंथांमोना नायनो हागोन, सेस नै बियो खारायनानैल' दोनो ट्रेक्टरजों। दा रावबो गायाखै बाहाय, मैयासो ट्रेक्टरजों खारायनाय बियो। नै नायना ला नोंथांमोना, जाम्फै फैयाखै दासिमबो। जाम्फै फैयाबा मा खालामनो, एवनानैल' दोनबालाय मा जानो, खोथिया खुबैनो मोनाबा। खोथिया दाख्लै सोरबा गोरानै खुबैबाय, ओमफ्राय गोरानै खुबैनायाथ' दा मोजां जागोन ना जाया बुंनो हाया आरोना। जुदि जायोबाथ' जायोसै मोजां, आरो जायाबाथ' लस साननानै लाखादो आरो। दा नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांबाय थागोन बबे साइडआव माने एवनानै खोथिया खुबैयाखै आरोना। दा नै जाम्फैया नोंथांमोना नाय, नै बे जाम्फै मोनसे लाबोनाय, बियो नै ओरैनिफ्राय लाना फैनाय, बैनिफ्राय आरोना जाम्फैया बेहाय मोनथाम मोनब्रैसो राननाय दङ। ओमफ्राय दा जाम्फैया खालि, दैयानो फैयाखै आरोना। खोथिया खुबैबाय नै, खोथियाया गोरानै खुबैनायसोमोन। ओमफ्राय बे खोथिया खुबैनाय बे ओमफ्राय गैयानो होनजायो, नै बाहाय रज'वाखै दासिमबो। खोथियालाय खुबैबाय नै, नाय जाम्फैयाथ' बैजोंनो बे साइडजों जाम्फै दं, ओमफ्राय जाम्फैया दैयानो फैखायाखै आरोना। बियो जोंहानि ओरै जाम्फै लाबोनाय आरोना। बेवहाय बयनिबो लाबोयो बेजोंनो, ओमफ्राय ओरै थाङो आरो नै बेयावथ' सेस नै गोरानजोबसो, मा गायगोनथाय। बेसरसो खुबैजोबखादोंमोन, थांनाय बोसोरावथ' माइ गायखायाखैनो, बाहाय लांदाङैनो थाजोबदों बियो। देग्लाय एडभान्स नै ट्रेक्टरजों माबाना दोनबाय आरोना, खारायजोबखांबावबाय। बै खोथिया दङ, बैहाय हनै गायनो हागौ आरोना, देग्लाय गायगोनदां। खोथिया खुबैनाय दं हनै, देग्लाय गायनो हागौ आरो माइ। जाम्फै फैयाबा जाबा माइया माजोंबा, अखाल' हायाबाथ' जा। मानो होनोबा अखाया गैखाया, बहुद खम अखा। दायो जोंहाथ' नै माखासे माबासो गायखादों आरोना, फाथोसो गायदों नै। फाथोआ जादोंमोन जानायालाय, बिराद मोजां जादों नै, रोजा जाथारदों। ओमफ्राय बेखौ फुख्ल'नो फैलाबाय थायो सम सम, मैयाबो फैदों दहायबो फैदों। ओमफ्राय फुख्ल'नानै सेस गारनांजोब्बाय नै, फाथोआ रोजा जाथारदोंना, ओमफ्राय फुख्ल'जोब्बाय नै। फाथोजों बेयो बैसिम फाथो गायदोंमोन, ओमफ्राय दा फुख्ल'जोब्बायसो नै फाथोआ माखासे। मानो होनोबा रोजाद्राय नालाय, ओमफ्राय बे रोजा जायोबा फाथोआ मोजां जानाय नङा होननानै फाथोखौ माखासे हाबनानै फुख्ल'जोबनानै गारबाय नै। सेस बे फाथोजों फुख्ल'नानै गारजोबनांबाय, फाथोआ रोजाद्रायखाय माथो खालामनो, उफाय गैया, लसआनो जाथोंसै। नायदो नै फाथोआलाय बिराद रोजा जाखादों नै, फुरा बे फाथोजोब आरो। नायलांबाय था नोंथांमोना फाथोखौ, माबायदि जादों नै, रोजाद्रायो फाथोआ नै, फुख्ल'नानै गारजोबनांबाय, उफाय गैया नै, माथो खालामबावनो। रोजाथारनालाय, जेरावबो जोब बे गासिबो फाथो जोबखादो बैसिमा, मथा मथि एसे बुरजायानो। ओमफ्राय फाथोआलाय गाज्रि जायाखै दे, जादों, बिराद रोजा जादों खिन्थु।
मेसें खुबैनाय जायासै दां रोजा खुबैनायानो जाबाय नालाय माने देग्लायसो खुबैजेननाय फाथोखौ गायफेराबोमोन नालाय खुबैफेरा फाथोखौबो माने दाख्लै आरो खेनसे आं मोनसे भिडिअ देखायफ्रामदोंमोन ओमफ्राय आं भिडिअखौ सिगां बे बेसर गायनायाव देखायनाय जायासै सिगां माने ट्रेक्टर एवनायाव देखायनाय जादों ओमफ्राय बेसर बे हाना माने बेसरखौ फुदोंमोन आरोना ओमफ्राय फुखांनानै रोगानाय आं खेबनानैसो खोन्थादोंमोन ओमफ्राय आं खोन्थानानै होनाय जायाखै माबाजों आरोना भइसजों ओमफ्राय आं ओरैनो जास्ट खेबनानैल'सो खोन्थानाय जाबाय एवबाय माखासे जाखिनि थादों बेखौ माइ गायगोन आरोना ओमफ्राय जाखिनि बे फाथो गायनायाथ' गायनायसै जाखिनि बे थादों बेखौ माइ गायनो नागिरदों ओमफ्राय देग्लाय अखाया नायसै मा जायो अखायाथ' दा जाम्फैनो फैखायाखै नोंथांमोना नुखादों आं खोन्थाखाबायबो नायदो लोगोफोर नै माखासे खारायजोब्बायानो ओमफ्राय सामार होफिनबावबाय दे माखासे बैखौ ओमफ्राय दैसो गैया दा दै हाबनाय मोनबा फुरा बे ग्लेब जाजोबसिगौमोन आरो दा दै गैयाबा माथो खालामनो उफाय गैया जाम्फैयाबो जों मोनसे लाबोनाय दं ओरै लाबोनाय बे